नै जोंहा बोराय बुरै सानैजों थास' बिक्ट'रि ना बिक्ट'रि होनो खाहैनो नागिरदों नालाय बेहा बारियाव बोरायजों आंजों केन्सारलै बियो मेलथारि बाबुआ जि बोरमा फैयोलै बारियाव सयाबिन जागोन सयाबिन फिसाजों थास' जेनेबा गासिबो जाजोबथारो बेदर बिथ'रि बिबार आइथिं गोथाव मोनो दाबायदियाव बेदर मोनगोन ना मोनो खोमाथ' जावोब्रा दाबायदियाव मोनथ'ला खोमालै दाखालि समावसो मोनोमोन बे जाखादों जोंहा मैगं बायनो हायिनि थाखाय बे बुस्थुखौबो खाबा नुवा दे खायाबासो नुलाबायो जाखांबाय नै थास'खौ आं माबा नांथाबायसो बारिखौ मोजां नुथारोथ' केमेराजों जाथ'बायलै थास'खौ सायनोसै दानिया हाजायोबो आखाइजोंबा बस'जायो जि गोथाव मोनो आङो थास' ओंख्रिखौ आरो नोंसिना आदायाबो नोंसिना गुमैयाबो गोबावजों खनसे फैयोना बिदि मैगंफोरखौ मोनजाया बिदिनो जानो लुबैयो खाबाय आङो सयाबिनजों संनो आं सयाबिन फिसाजों जि गोथाव जायो सयाबिन फिसाजों ओमफ्राय खोरदै फिथाइ होनांगौ आरो गोखैखौ गोखैयाथ' जेखौबो होजायो मा होनो टमाट'बो होजायो ओमफ्राय आं खोरदै फिथाइखौ होयो जि गगा मोनदों आङो थब्ला नायलांबाय थादो आं सायनानै लाग्रोनोसै दा थास'खौ सायखांबाय मोजाङैनो
दा संनोसै आं संनायखौ देखायलायला मानोना थास' बिथ'रि ओंख्रि संनाय भिडिअखौ आं आगोलावनो बानायखांखाबाय नोंथांमोनहा नायहैनो हागोन आं बेखायनो संनायखौ देखायलायला आरोना सायखांबाय आङो बेनोसै आंनि दिनैनि फिसा ब्लगा आसा खालामो नोंथांमोनहा मोजां मोनगोन होननानै